होलायबाय नै खामानिबो गैया माबो गैया सप्तासे जाबाय अखायानो नोगोद अखा हादों जोंनाव उन्दुनाय उन्दुनानै मैखुन साजोब्बाय मोदोम साजोब्बाय बेनिखायनो दसे बेरायनो होननानै फैबाय आं दा नै हाग्राबारि लामा दङ बिथिंजाय ओरैनो दसे बेरायलाबायनोसै बिराद गरम मोनबाय सेस मोखां गन्थं खानाय दारि गाज्रि जाखाजोबबाय आरोना खरलेब जालायजोब्बाय जानोबो गद गैला लोंनोबो गद गैला रुमावलाय बेसे थानो बायो बे खामानिखौ मावबाय थाग्रा मानसिया ओरैनो थाबाथाय गैखाला मारैबा जाखायो मानसियानो सोमलिलांखायो गावखौनो गावनो अबस्था गैयि जानाय मोनबाय आं दारि सारि समखे समखा नानिखा ब्रें ब्रें जालांजोब्बाय खामानि हानोबा सान्दुं खामनानै नुनाय नङामोन दा खामानिबो गैया अखा हाबाय थादोंना ख्रा नुजोब्बाय नै दाना बासिसिगोनसो खोमा फेसबुकफोराव लाइभफोराव रावबो नायनाय नंलासो बायदि मोनलायलांबाय आं गावखौनो गाव मारैबा मोनथारबाय ओंखायनो एसे बेरायनो थांनोसै आङो अखाबाबो दसे बेरायग्लांना फैनो आङो टाउनाव थांनाङो टाउनाव बेरायना फैनानै साहाफोर लोंना फैनोसै एसे जालु जाला जाना फैनानै एसे देहाखौ स्ट्रं लाखिनोसै एसे ओरैनो बेरायग्लाङाबा रुम सिङाव थाबाय थाबा एम्बु सिथ्र' बायदिसो जालायलांसै ओंखायनो दसे बेरायग्लांना फैनोसै आं नै अखायाबो होसलायबाय एकदम लामायाव रावबो गैया नै आं हारसिं थांगासिनो दङ जेरै हारसिंबाबो होलांखानोसै आङो दं थांखानोसै आं दा नङाबा थिंख्लाब जाजोबलायलांगोन अखायानो अखा हाखायो फाग्ला बायदिसो अखायानो गारनोनो रोंखाया अखाया मथ'थे जै हाबाय मास मोननै मोनथाम हाखायो आरोना नोगोद अखा हाखायो दंफां नै काजु बादामल' नुगोन बेयाव काजु बादाम दंलाजोबो बिराद मुल्यबान बिसोरनि थाखाय काजु बादामा नोगोद काजु बादाम दं काजु बादाम बे अन्थाइनि खामानियाव बिसोरना बे काजु बादामानोसै आरो 10 मिनिट 15 मिनिटसो नांबावगोन ओमफ्राय नोंसोरो थांगासिनो थांबाय थानोसै आङो र' एकदम लामाफ्राव नै दंफां लाइफां बायलां